खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों, जायनोखि जोङो इउट्युबाव जोंनि बड' लेंगुवेज जोङो होनो हायामोन। दा बेयो फैबाय, गोदानै आपडेट जाफैबाय। आङो दाखालि साननैसोआवसो नायदों, बेखौ चेक खालामदोंमोन, बेयो गैयामोन। नाथाय दा फैबाय बियो, जों बयनिबो थाखाय गोग्गाथाव बा जोंनि गोजोनथाव खौरां आरोना बेयो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदों, बबेयाव दङ बे अपसना नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिन्थिगोन बबेहाय। आं नोंथांमोननो स्क्रिनाव देखायलांगोन, स' नायलांदो। दानिया गुगोल क्रोमाव थांगोन। गुगोल क्रोमाव थांनानै गुगोल क्रोमाव फैनानै जोङो नैबे इउट्युब बेयाव थांगोन। बेयाव थाङोब्ला बेफोरबादि फैगोन नोंथांनि नैबे प्रफाइलाव थु। बेनि उनाव इउर चेनेलावनो थां। बेनि उनाव कास्टमाइज चेनेल बेयाव थां। जों इउट्युब स्टुडिअ मोनहैगोन, बेयो क्रोमनि इउट्युब स्टुडिअ मोनहैगोन। बेयो बै नोंथांनि YT स्टुडिअ एक्सट्रा एप्स बेयाव मोननाय नङा। नोंथांनिया बेफोरबादि फैगोन, बेनि उनाव नोंथाङा नैबे सेटिंआव थां। सेटिंआव थांनानै नोंथाङा नैबे आपल'ड डिफल्ट्स बेयाव थां। बेनि उनाव नोंथाङा नैबे एडभान्स सेटिं बेयाव थां। बेनि उनाव नैबे लेंगुवेज एन्ड केप्शन सार्टिफिकेशन बेयाव नोंथाङा भिडिअ लेंगुवेज दङ, नोंथाङा बेयाव दा बड' लेंगुवेजखौ सिलेक्ट खालामनो हागोन। नोंथाङा जुदि इंलिश, हिन्दी गुबुन गुबुन लेंगुवेजखौ होना दोनदो, गुबुन जायखिजाया मोनसे लेंगुवेजखौ होना दोनदो, अब्ला दा बेयाव नोंथाङा बर' लेंगुवेजखौ होनो हागोन। नैबे टाइटेल एन्ड डिसक्रिपशन बेयावबो नोंथाङा लेंगुवेजखौ सोलायनो हागोन। जोङो बेयावबो बर'खौनो खालामनो हागोन। नोंथाङा गोजौआव थां बोख्लायनानै नैबे बड' बेखौ होनो हागोन। आं बेखौ होला, आं इंलिसखौनो होना दोनथ'बाय बेखौ। नोंथांमोना जुदि बिदि होखाङो, लिरनाया बे गोथां जानो हागोन, अब्लानो नोंथाङा बेयाव सेभ खालामना होबानो जाबाय। आं बेखौ जेबो चेन्ज खालामासै नालाय, बियो बेफोरबादिनो थाबाय। माबा मोनसे चेन्ज खालामोब्लाथाय बेयो गोथां जागोन, अब्ला नोंथाङा बेखौ गोथां सेभखौ थुना होबानो जाबाय, अब्लानो नोंथांनि बेयो सेभ जाना थागोन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बबेहाय दङमोन बे बड' लेंगुवेजआ बा माबोरै होयो बेखौ नोंथांमोना मिन्थिबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो कमेन्टबो खालामदो, लोगोसेनो शेयारबो खालामदो। आरो सोरबाफोर गोदानै चेनेलाव दावबायफैदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों, बाय।